हेलो रायजोफोर गिबियावनो आं नोंसोरनो अननाय सिबिनायखौ जासिहरग्रोलायबाय दे रायजोफोर आसा खालामो दिनैनि दिनावबो नोंसोर बयबो मोजाङै दं होननानै दिनैया मादैया थांनो ओंखारलायबाय दिनै अफाय थांगोन बेखौ खोन्थालांबाय थानोसैलाय दाखालिनि ख्रिस्टानजों हिन्दुजों हाबा जानाया रायजोफोर बिसिनि हाबायाथ' फेब्रुवारिनि 7 थारिखआव जादोंमोन फेब्रुवारिनि 7 थारिखआव नङा फेब्रुवारिनि 7 थारिखआव दोनलांनाय जादोंमोन आरो हाबाया बिसिना 12 थारिखआव जादोंमोन मागो पुर्णिमा दिनखालि मागो पुर्णिमा दिनावथ' आङो थांनो मोनासै बे खेराइ फुजायाव इनभाइट खालामनायखाय आं थांनाय जादों दिनैनि आठमंगलाव थांनोसै दिनैनि दिनाव आठमंगल देखायलांबाय थानोसै मादैया आठमंगलाव मा मा मोनो बिसिनि हिन्दु ख्रिस्टाननि धर्मनि जरा जुलिया जानानै थांबाय जोंहा दा दिनै जोंनि आदानावनो दतमायाव आठमंगल जासिगोन बिसिनि नै जों दा थांगासिनो दङ रायजोफोर बिदिब्ला मादैया दिनैनि दिनाव भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै नायलांबाय थादोल' मादैनि भिडिअखौ अननानै जोबजासिम बिमादै गेजेरजों आं थांग्रोबाय नै दा उनाव फैसिगोन आंनि हासबेन्ड आंनि गथ'फोर जोङो नै गामियावनो बियादैनि फिरफिलिजों गाखोबाय थाबाय लामा दरखंआवनो जों फिरफिलि मोनखाबाय गामिनिखौ थांबाय थानोसै नायलांबाय थादोल' मादैनि भिडिअखौ नै फिरफिलियाव बिखुनजो जानाय नै बाबु राजा ल'आव मावो जोंना बे बिखुनजोआ बाजाराव थांनो नागिरदों ज' थांनोसै जोंजों फिरफिलियाव गामिनि फोथाराव आजाद खि नाहरदो देनां सेंग्रा देरबा नायदो बोरो मादैयाबा लाबाय थायोना नोंसिना मिराबती इउटुबारनि बिजावजालि देरसिन बियो हेल' लोगोफोर नै आठमंगल थिलियाव मोनफैबाय आब'नि फिसाला बिहामजोजों फैफाबाय जोङो क'क्राझारनिफ्राय र' बिहामजो नै बेलाय बे बिहामजोमोनजों फैफाबाय ज'नो नैलाय बियादैया सासे थाबोबाय नैबेबो बिजायं आंनि नैबेबो आंनि बिजायं बिसिनि बिमाया दा फैसिगोन आंनि बिजावजालि फैबाय हाबहैनोसै नै दाना सिङाव आठमंगल सिङाव हाबायाव साजायनायखौ नायलांबाय थादो दानिया मा मा दं करिश्मा ब्रह्म अमित मुसाहारि आठमंगल मा मिनिदो नोंसोरो बा एक्टर मोनहाना मालाय जाखांबाय आब' नै आब' क'क्राझार पार्टि मा मिनिदों हो हाबजेननायनि न' गाजेननायनि जाबाय मा नै माथो मानसिफोरखौ लायाबा सोरखौ लानांगौना आयै नै आब' आंखौ रायबावबाय दासो फैनायनि नै आब'आ नै जोंहा बिदानि हाबा जाफैदों औ नै जोंना बिदाफ्रा हिनजाव गोदाननि बिबथिफ्रा बिमादैफ्रा नै आब' ओरै नायदो एसे मालाय रिमाया नै राजकुमारि बायदि देरनायथारदों जोंहाना बियानैया ओरै नाय हिनजाव गोदानालाय बोरो फुंबिलि हा बोरो हिनजाव गोदान हौवा गोदानालाय हिनजाव गोदानानो नै जोंना बियानैया गाहायावसोथ'ना जावैसोआ नायसंलायथ्रासैहाय दिनै आलदा देलायनाय बिजामादैखौ ओं दासो ओंखाम जाग्रा डाइनिंआव हाबफैबाय नै जों दाना नै हिनजाव गोदाननि बिनानाव अनामिकाया गुवाहाटियाव थाग्राया नै दिनैसो देखायनोखौनो मोनबाय दे नोंसोरनि रायजोखौ बे सोरनि आनिनि ना दाखालि नुखादोंमोन ना नैबे गुमै आरो आब' दहाय जों फैफानाय बिहामजोनि बिमा बियो नैबेयो
गुमै जाहैबाय आंनि आनैनि फिसाजोनि बिबायजो जोंना नै दादायाथ' हिनजाव गोदाननि बिफाया बरिया मालाय देलायखाथारदोंना जानायखौबो एसे नाहरदो देलायस्रि फुड केटारिं बेदर फिसा नै रानग्रा ओंखाम संग्रा बर'नि अनला ना अनला संदों जोगोनारनि बरा अमा एवदों बर'नियाथ' अमायानोसै नालाय खायद'आ नै फुरा टेस्टि अमा माबि बे दाउ आथिं रेजेक बेखौसो जानांसिगोनहाय गोथाव ओरैलाय माबि बे अनलाया मोनखांबाय नैबे ना रुदों ना ग्रेभि नैबे अनलाया मोनसे मोनखांबाय खालि मोनसे अनलाजों माजों नाथुर जुनायजों जि गोथाव जाखादों दा मिरामिसबो दं ओमफ्राय जों मिरामिस नङाहाय दिनै जाखावग्रा पार्टिसो दाना जाहैनोसै आंहाबो ओंखामखौ हिनजाव गोदान हौवा गोदान ओमफ्राय बिसोर मा जायोमोन ए बिबोनांनि बिसालथे दे बाजैनि बिबोनांनि बिसालथे बियो बाजै उन्दैनि बिनानाव नैबे बाजै जोंनि हिनजाव गोदाननि बिमा बिजामादैयाथ' नै जोंना दिनै देलायनाय नुबाय नालाय एसे आलदा नुबाय हिनजाव गोदाननि बिनानावा नै अनामिका माखासे ओंखाम जाहैजोबथ'बाय आलासिफ्रा बिसोरो जाहैबाय रायजोफोर हिनजाव गोदाननि स्टाफ जाहैबाय गासिबो सांसारि एम्स ना सांसारि एम्सआव मावग्राजोब मेडिकेलाव गासिबो गुवाहाटीनिफ्राय फैजोबदों दे बिसोरो बयबो गावनि लोगोनि आतमंगलखौ जानो थाखाय नै बिसोरो जाहैबाय नानिमोनहा हिनजाव गोदाननि लोगोनि नैबे बियानैनि लोगोफोर दे गुवाहाटीनि ना गुवाहाटीयाव फरायग्रा क'क्राझारनि एखे फरायहैनाय ये बिसोर जाबाय हिनजाव गोदाननि लोगोफोर करिश्मास ना कहाँ से आए हैं गुवाहाटीनिफ्राय एमसर कामखरा ना आगरनगर गासिबो लोगोजोब सोरबा मावनाय सोरबा सिनियरफोर फरायनायजोब हौवा गोदानखौथ' आङो खृष्टान होननानै फोरमायखादोंमोन हिनजाव गोदानखौथ' आङो हिन्दु होननानै फोरमायखादोंमोन ना रायजोफोर दा बिसिना खृष्टानबाबो बबेबा खृष्टाना सिन्दुर फुननो मोनो जाहैदों आसान संख गाननो मोनो जाहैदों दा जोंना बियानैयानो सिन्दुरबो फुननो मोनदों आसान संखबो गाननो मोनदों गावबावनि धर्मनि मानसियासो मोनथिसिगोन रायजोफोर अबाव दङ बरनाया दानिया जोंबो बिजामादै आरो बियानैनो जोंबो अननानै एसेबाबो प्रेजेन्ट होबाय नायलांबाय थादो जोंनि प्रेजेन्ट होनायखौबो जोङो आं आरो आंनि बिजावजालि जोंबो बिजामादै आरो बियानैजों एसेबाबो फट' शुट खालामबाय रेकर्ड थाथोंसै होननानै बिसोरबो जाहैबाय आंनि बिमानि गेदेरनि फिसाजो आरो फिसौजो हिनजाव गोदाननि लोगोफोरना इंट्रोडक्शन दिया है यहाँ पर हिनजाव गोदाननि लोगोफोर बिसोरो एम्सआव मावग्राफोर सब मणिपुरी है ना मणिपुरी दोनों गुवाहाटीनिफ्राय फैजोबनाय बिसोरो साउथ का है आप भी साउथ का हाँ अरुणाचल से दस्रा गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैजोबनाय
हिन्जाव गोदाननि लोगोफोरजों बिसोरो अ क्या है मणिपुरी मणिपुरी सब लोग करिश्मा का सब दोस्त एम्स का है बिसोरो मावग्राजोब सब स्टाफ है ना अफिस बेना सार्भिसा जाबाय सेन्ट्रेलनि बिएससि नार्स नालाय ओंखायनो आलदा आलदा स्टेटनि गुबुन गुबुन हारिनि मानसिफोरजों बेना स्टाफफ्रा फैजोबदोंआनो लोगोफ्रा आदाया नै जोंना फिसाजोनि लोगोफोरजों रायलायदों मालाय जेनिफार कैसा लगा हमारा बोडो का खाना कैसा लगा हाँ अच्छा लगा पोर्क खाता है ना पोर्क खाता है खाया टेस्टी लगा अच्छा हमारा बोडो का खाना कैसा हुआ टेस्टी है पोर्क खाया है हाँ खा लो हमारा सिंपल है खाना टेस्टी आब'मोनखौबो एसे लानसां हिन्जाव गोदाननि बिमानैफोरखौ नैबेबो आनै सासेनि फिसाजो बे आनै सासेनि फिसौजो बेथ' आंनि बिजावजालि जाहैबाय बयबो मिथिखायोनो ब्लग नायग्राफ्रा नैबेहाय हिन्जाव गोदाननि बिमानै 2 नाम्बार आब' देरसिनाथ' गैखाला आलासिफोरखौ एसे खेबस्रांनानै देखायजोबनोसै बयखौबो बोरनाय नायलाय आब'आ नानि बोरो सनिमायालाय हिन्जाव गोदाननि बिमादैया नै आं दाखालिबो खोन्थाखादोंमोन ना औ साहा लोंसावदों बोरो नोंखौनो बांसिन खेंहरथानसां बोरो जोंहा एक्टर एक्ट्रिसालाय बिसोरो नै जोंहाबो दहाय फैफाग्रा पार्टिया दहाय बियादैखौ खेबनो मोनाखैमोन ना बिहामजोखौल' देखायनाय जादों नै बाबु सानैया बेना हाय होनद' सनाफोर बोरो दावदै जाग्राया नै जोंहा बाजैखौ लाथानसैलाय आङो हिन्जाव गोदान बिमा बाजैखौ दासो देखायनो मोन्दों आं थख'खौनो मा मेडिकेल ना जोंनि बाजैनि स्टाफफोर बिसोरो मेडिकेल स्टाफ बे सार ना गासिबो ना सारनि मेडाम हिन्जाव गोदान बिमा बाजैनि स्टाफफोर बिसोरो मेडिकेल स्टाफ ओइ रुफा दासो नुथारबायना औहाय आलदा आलदा जाजोब्बायना मारै औ नै जोंना बिबथैया हिन्जाव गोदाननि आदाया जावैसोमोनखौबो एसे खबरबावनोसै एसे बिसोरो हिन्जाव गोदाननि एम्सनि स्टाफफोर बिसोरो सब डक्टर ना डक्टर सार आप लोग कहाँ से राजस्थान से आप लोग हाजो आसाम का और लोग दूसरी स्टेट का ना एम्सनि डक्टरफोर रायजोफोर बिसोरो हिन्जाव गोदाननि स्टाफजों कैसा लगा हमारा बोडो का खाना बढ़िया हमारा ट्रेडिशनल खाना अनला ओंख्रि अमा बेदर अच्छा लगा क्या
और ले लो ना लेना हो गया बहुत हो गया। ये तो सोर गया मैंने काले ही खाया खा लिया है पोर्क नहीं खाया मैं खाया है ये खाया नहीं चिकेन खाया है चिकन अमा बेदरखौ सासेया जायाखै माखासे साथामा जादों गोथाव मोनदों जाहैदों नै बिसोरो जाहैबाय दतमानि आदायाथ' दतमानि नालाय अष्टमंगला दतमायावनो जादों नालाय बिसोरो मेडिकेल स्टाफ बिसोरो नार्सफोर बर' नङाना बिसोरबो नों बर' सब मिक्सार ना बर' एसामिस मणिपुरि बे राजिबमोन ना राजिब बाब्रे बा दिनैसो नुबायथ' आंखौ सिनायदों सिनायाखै बाथाबारिनिया औ बिसोर जाहैबाय हिनजाव गोदाननि बिनानावनि अनामिकानि लोगोफोर बि फार्म फरायनाय गासिबो मेडिकेल स्टाफजों गुवाहाटीनि जादों नानिमोन इरिना जोंहा गुदिया जाबाय लादो अनला ओंख्रिया गोथाव जादोंहाय सिंखावरिजों अनलाजों संनायखौ मोनजाबावा सिंखावरिना मालामोन दहाय फुङाव बाब दादाया जोंनो होआखै सिंखावरिखौ ना नैबे बयनिफ्राय सिनियर फैदों मेडिकेलनि बाजैनि दा फैदों मामा डलरिस फैदों बाजैनि औ जाना थांबाय बाजैनि बे बाजैनि मेडिकेल स्टाफ बाजैनि हिनजाव गोदाननि बिमानि स्टाफफोर बिसोरो मेडिकेल गासिबो मेडिकेल पार्टिजोब नालाय नै जोंहा मादै गोदोनि आंनि लोगोनि बिब' गोदो गोदाय लोगो बुम सुमनि बिमा बायद'मोन गासिबो दे आदाजों बाजैजोंखौ स्राय खेबहरबांसै बोरो स्ट'र रुमाव थाग्रा बाजैमोनहा आयो बेस्राफोर बाजैमोनहा स्ट'र रुमाव गोदोनानै थानांबाय जेलखाना बायदिसो बेहाय थानाय मानि जेलखानायाव थानाय बाजैमोनहा आदानि बादानि ना मोसानांगौ दे दाहाय आं नोंसोर मोनाजासिम मोसाजासिम थागोन बाल ना अथायाबाबो औ जोंहा क'क्राझार बाथाबारि औ आदाबारि बाथाबारि परिस्मानि लोगोनि बिमा बिदा बिनि बिहामजो सोदोम बिमा परिस्मानि लोगोनि ना बिमा बिदा बिबाजै औ दे मोजां ओमफ्राय नोरै बोरो दादामोनखौ बिसोर लाहरसां दादाया दा मोसानो हागोन ना हाया फुरा मोसानांगौ दे औ बिसिनि मेम मामानि करिस्मा अनामनि मेम ना ओमफ्राय नै बेहा मेडिकेल औ स्टाफ ओमफ्राय नै बेहा सेरिकालसारनि बैनि माबानि मिसननि ना मिसननि मामोनलाय सेनानमोन ना सेन्ट फ्रान्सिस औ सेन्ट फ्रान्सिसनि सारमोन बिसोरो औ दे औ दे रानगाफ्राम गोदोंगो जाबाय औ सारमोनजोब गासिबो औ रानग्राफ्रा थांजोबनो नागिरबाय नै आलासिफ्रा नै जोंना मलाय काबिरि बाब्रे बाब खावदावबाय मलान दुबि पार्टिया हिनजाव गोदाननि लोगोफ्राबो थांजोबसिगोन सोर सोरनि जामाय जाखो दे उफुर बालिस खेबखानोसां
मोजां खुलुम जावैसो बिखुनजोखौ बिखुनजोखौ ओमफ्राय गाबोन थांगोन नोंसोर गाबोन थांगोन खरसिना समफोरनो थांनांसिगौ ना होमबालाय गावस्रानांसिगौसो जाहैबायना एबार नै जोंहा बिजामादै फैबावबाय बिजामादै राजा फैबावबाय जोंहा सासे दसे थासो बावदोंबा लाबोनमि दासो नै बिजामादै फैदों जोंहा जोंनि आदानि बिबाय बियो बाजै बियो आदानि आंनि बियानै आदानि फिसाजो उन्दै बियो नैबे बिजामादै आब' नमि दसे जिरायबावदो लाइमोनमोनजों रायलायदो आंनि गोदोनि लोगो दे पार्टनार हाबायाव लोगो मोनलायलायबाय नै जों आथमंगलाव जाबाय मोनखां बेनिबो हासबेन्ड बियो जादे सिथि जाबाय था आं ओरै जादो नानि जा जाबाय दुलि जादो दे ओं लाबाय स्लिम ना बयखौबो बेहा गावनिखौ जाखुमाबायनो मालाय मालाबानो मेरला हाबखाबायना iya ना बेसरगाव ना अरुनज्योति कसारि टंलानि दे बै टंला ना बे कलायगावआनो जाहैबाय कालाइगाव ना ओमफ्राय नैबे इउनिभारसिटियाव गोदानजों हौवा गोदान बिमा नानिनि बिमा बिनि बिमा अरुनज्योति बिदा दे मोजां दे हेपि फेमिलि ना नानिया मा होनदों बिएससि ना करिश्माजों बायनो फरायखानायमोन ना मिसनाव सिलचराव लानाय नङा क्लासआ मिसनाव हारसासो रायलायना बर'बो रायलायो बिदा इउनिभारसिटियाव ओमफ्राय दा अबहाय थाहैगोन बाहाय नोंनाव रुमाव गारि लाबोदों थेङाइपाराव थायो सिलथमानि खाथियाव बेसोर दादामोनहाबो थाहैसिगोन दे मोजां जादों दे फैनाया ना दे कलाइगावनि दे दुइजन दादा आरो बायद लोगोनि बिमा बिफा ना बे लोगो हिनजाव गोदाननि बिफाजों लोगोनि बिफाजों राजिखौ लादों नै मेडिकेलार ना दे ओंखाम नांलालायमोन उनि जादो दे आब' आरो मेहेरासो मिरामिस जाबायना बाजै अमा जायासै आदाया जादो दे जा हिन्जाव गोदाननि सबसे बिमानि बियो बिफानि बिनानाव बिनि क'क्राझारनि मेडिकेल स्टाफफोर बिजामादैजों गुग्रु खुलुमजा माबार बिजामादैजों गुग्रुखौ खुलुमजा हौवा गोदाननि लोगोफोर
बिसोरो हिनजाव गोदाननि बिफा आदानि लोगोफोर प्रिन्सिपाल सारमोन मेडाममोन ओंखाम जाबावबाय नै सिरिसे मोनानि होंगो दोंगो जाथारबाय जानायफ्रा रायजोफोर मेडाममोनखौबो एसे खेमसां अनला ओंख्रिखौ गोथाव मोनदोंना मोनाखैब्रा हा अनलाया ना आंबा अनलाजोंसो जादों दहाय ना गोथाव मोननानै बर'नि ओंख्रिखौ मालाय गुबुन हारिनि मानसिफ्राबा अनलाखौसो गोथाव मोननानै जि जालांबावबाय ओइ मादै मादै माबालाय बरा लायखांसै मादैनो बरा नांगौ जोंना नै आदाया बिजामादैमोनजों मालाय बिराद मोजां जोंना इन्जिनियार बाबुआबो ना आनन्द बसुमतारी गुमैनि फंबाय ए दासो फैदों नोंसोरो आङो दानिया मोनानि खनसे ओंखामखौ जाबावबाय दहाय फुङावबो थांग्रोमोना आं खनसे जादों दाजों आं खननै जाबाय मोनानि फैनोसैनि जाबावबाय आंजों लोगोसे आंनि आब' असे आंनि फिसाजो आंनि बियायं जाबाय आंनि हासबेन्डआबो दा मोनानानैसो थांदों नालाय बिसोरो आंनि फंबायजों आंनि हासबेन्डजों दा उनाव जासिगोन दा बयबो न'नि जाथि खुरमा बाय बाहागि बयबो दा जाबाय आलासिया दा बारा गैला टाइमा 9थासोआनो जाबाय रायजोफोर आलासियाथ' बुरजायानो जादों आलासिफ्रा जानानै थांखांजोब्बाय आं गासैबो आलासि फैनायखौ सेबखांजोबनाय जायासै आं नांगौखौल' सेबखांनानै आं दिन्थिहरबाय नायलांबाय थादोल' मादैनि भिडिअ'खौ अखाबो हानो नागिरगासिनो दङ दे आं दा अखाया हाबा नोंसोरनो एसेबाबो हानायखौ आं फोरमायहरनोसै जोंबो बयबो थांनोसै आंहाबो आंनि हौवामोन जाबानो आंबो थांसिगोन मावग्रा दांग्रा संग्रा खुरग्राफ्राबो ओंखामखौ मोनजाथ'वाखै आलासिफ्रा अबेबा साइडआव एसे दंबावो बिसोरखौ जाहोखांबासो ओंखाम खुरग्राफ्रा मोनजासिगोन আমি এখানে খাওয়া না করে খুঁজে আমি ফোন করলে ফোন ধরো না কোন গানে अखा हानाया दाखालि हौवानियावबो हाबा खालि हादों जाहैबाय दिनैबाबो एसेबाबो हागोन होननानै सानबाय आङो भिडिअ'आ एसे गोलाव जासिगोन दे लोगोफोर अननानै बयबो धोर्ज हमनानै नायलायलायदो हाबानि आथमंगल बायदिसिना कर्मनि खामानिया एसेबाबो गोलाव जायोना जेखौबो एसे देखायहरनो लुबैयो गोलावबाबो अननानै धोर्ज हमनानै नायदोल' मादैनि भिडिअ'खौ जोबजासिम बबेबा बुंनाय बा बबेबा माबायाव भुलफोर जायोबा खेमा होनांगोन दे आखाइ खबजबै नोंसिनाव निमाहा बियो आङो इउटुब बियो इउटुबसो इउटुबाव नुगोन सिङावबो थांनांगौ नामा नांला बिदिबा नै न' गंसे जाजोब्बाय
बिदाय लास्रांजोबनोसै ना नानि मोनहाबो थांसै मा ट्रेनजों थांगोन नोंसोरो बियो लोगोफोरखौ नायदोंमोन हिन्जाव गोदाननि लोगोफोरखौ आं बर' नंनानै बर' रायलायबाय थादों नाथाय बिसोर मिसिंसो बिसोरो हरनि ट्रेनजों थांसिगोन दहाय माखासे बुरजा थांजोबबावबाय लोगोफ्रा जोंना बिदा गेजेरा दासो ओंखाम मोनजादों सिबायफोरना अखा हानाय अखा हादों रायजोफोर माथो खालामबावनो जोब्बायबो प्रग्रामा औ अखाबो हाबाय सान्थि होबाय थांनोसै जोंबो बिदाय लानोसै ओं थांनोसै नै जोंहा बिदाय लाजोब्बाय बयजोंबो थांनोसै अखाबो हाबाय ओंखारलांसै अखाखौ आङो हागोन होननानै नोंसोरनो बुंदोंमोन ना ब्रायनो अखाया नै हामारबाय हानानै दा एसे नागारबाय ओंखारबोबाय नै खोमसि खोमलाव अखाबो हाबाय थांनोसै मोनाबायबो लामायाव ओं आदा ओइ आदा बाय बाय बिदाय करिश्मा ओरै जावैसैलाय थांसै गानस्रायनो लुबैथारबायमोन ना ड्रेसखौ औ थांनोसै बिदायनि ना बाय बाय बयबो बाय बाय बयबो गावबागाव गावस्राजोबनोसै दाना क'क्राझार पार्टिया क'क्राझारनिया गासिबो ओंखारजोब्बाय आंनि भिडिअ'आबो एसेनोसै बाय बाय लोगोफोर एसेयावनो फोजाबनाय जाबाय